जानाय लेंबैनायनिफ्राय दै खनानै गाइखेर बेरे मोदै गोदै गोथाव आरो मोदोमफ्रु फिथाइ सामथाइफोरजों बुंफबनाय समायना रमायना हायनारि सोमखोर मिथिंगानि हादोराव जिउ खांनानै थांना थानो थाखाय कानान हादरखौ होदोंमोन। फै जोंबो दिनै खौसे जानानै बे इसोरनियाव आरज गाबोब्ला मानिग्रा जायोब्ला गुबुनजों मुगैजानाय नासयजानाय अलखदाव जिउ खांनांनायनिफ्राय उदांस्रि आरो रैखाथि मोननानै गोदान जिउ गोदान हादरखौ जों दाफुंलांनो हागोन। ओंखारलांनाय थाम बाला 5 सिरि आरो 16 17 सिरि माने आइजोनि जानानै बिथांमोना जोबोद मोजां मोसाबायना आखायनो बिथांमोनखौ हामबाय होननानै गोबारा आखाय खबना होदो जोंने मा होननांगौ बिफाफ्राबो नै नोंसिनि मोजां मोसानायखौ नुनानै जोंना हौरैहाय दान हरदों जोबोद गोबां गाबोन लोगो लानोसै होननानै नाजावदो दे हामबायसै इसोरा बोर होथों आरो बिदिनो साबसिन साबसिन मोसानो हाबावथों दिल जित लिया हामबाय होनदों दानो बिरचरन फंबाया गैयाब्ला